गिबि गिबियावनो आं दिनै नोंथांमोननि बे चेनेलजों आं बिथां बे रुंसारि जानाय न'खराव बा बिथांखौ आं गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोननायखौ आं फोरमायदों आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानदों दिनै जाय रुंसारि जाबाय खुब दुखुनांथाव बिथांनि मुङानो जाहैबाय आफादाव बि मोसाग्लां जों बेखौ बयबो मिथियो बा बे एरियानि मानसिया बयबो मिथियो आरो बेखौ जों जिहेतु गोबाव सम धरि जों एखेलगे थानाय हिसाबै आरो बिथांनि जितु मावनाय दांनाय आरो बिथांखौ जों जेरैबायदि जों मावनो थिनदोंमोन जेरैबायदि जों खामान हरदोंमोन बेफोर खामानिखौ बे माने आखरे आखरे बे बिथाङा पालन खालामदोंमोन दिनै नाथाय जोबोद दुखु गोनां थांनाय 2020 सनाव जितु 27 जानुवारियाव गोबाव सम नांनायनि गेजेराव जों मोनसे जोंनि गेजेराव जों शान्ति सुक्ति मोनसे जादोंमोन जों सानदोंमोन जोंनि गासै मावथिफोरा बे सुक्तिजों लोब्बा थानानै बा बे सुक्तिनि उनाव जों बयबो गाजा गोमजायै न'खरफ्राव थानानै जों संसार जानो हागोन खिन्थु नाथाय दिनै जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे जाथाय जादों आरो बेबायदि सानैसो सिगाङावबो जादों बेनो दे माने आं दिनै गोरबोआव ओरैबायदि माने मोनसे दुखु फैदों हयथ' आं बे बाथ्राखौ नोंथांमोनखौ आं आंनि बुंनायजों आं फोरमायनोबा हयथ' एसे हायि बायदि जादों गतिके सानखादों जाहाथे इयुनफोराव बिदि जोंनि मानसिफोरा बेबायदि जाहाथे जाथाय जाया आरो जिखिनि जोंनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों बेफोराव जिहेतु जोंनि बयबो मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाबो जिहेतु जोंखौ मदद होदोंमोन आं दिनै नुदों बिथांनि न'खराव फैनानै बहुद रायजो राजाखौ निस्सय आं बेहायनो मोनसे सानदों जे बिनि सायावनो निस्सय बहुद मानसियानो मोनसे अननाय दं बिथांनि मावनाय दांनायाव हयथ' बहुदे मोजां मोनदोंमोन आरो बेनि बेलायाव दिनै हयथ' बिनि न'खराव दिनै बहुद मानसियानो फैनानै बिथांखौ जोबथा दिनै बिदाय होनो फैदों बेजों लोगोसे जिहेतु आंबो सासे इस्टार्न जननि कमान्डिं अफिसार हिसाबै बा बेनि सिगाङावबो एसिस्टेन्ट कमान्डिं अफिसारसो थानायाव आं बिथांखौ बै समनिफ्रायनो मोननाय बे समनिफ्रायनो बिथांजों जों खामानि मावनाय बे समनिफ्रायनो बिथांखौ जों खामानियाव थिननाय बे एरियायाव खामानि मावनानै बिथांनि जितु मावनायनि जितु एक्सपिरियेन्स बा मावनायनि जितु बिथांनि माने आदब बेफोरखौ जों माने बावनो हानाय नङा आरो जों अराय सम बिथांखौ जेनेबा जों गोसोआव लाखिगोन आरो बिथांनि आत्माया जाहाथे चिरहान्ति मोनो स्वर्गआव जायगा मोनो आं बेखौनो इसोरनि सायाव आं आरज गाबदों बिथाङा जाहाथे आलो गोजोनै स्वर्गआव थानानै उननि हाबाफारिखौ जोंखौ मावनो गोनां बे हाबाफारियाव जाहाथे बिथांनि आत्माया जाहाथे जोंखौ हेल्प होयो आरो लोगोसे न'खराव जाय दिनै थालांबाय मिथिनाय बायदिबा बिथांनि नायल' जायल' सानै गथ'फोर दङ आरो गावनि हिन्जाव दङ बिथांमोनाव जाहाथे उनावहाय जाहाथे माबा मोनसे सुबिदाफोर मोननायनि बेलायाव मालाबा जों जुदि जोंनि आखायाव जुदि जोंनि बेबायदि मोनसे राहाफोर फैब्ला जों निस्सय बेखौ जों बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जों एसे माने मा होनो बेखौ जों अनसुंथाइ जों बेखौ होनो जों एसे नाजागोन बे उननि बाथ्रा जाहैबाय दा समाव जिहेतु आं बेखौनो बुंगोन दिनै खुब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गेजेराव बेबायदिनो सासे गोख्रों मावथि दिनै जोंनिफ्राय माने आनज्रायलांबाय जाहाथे जों बेखौनो आसा खालामो मोनथों आरो बिथांनि जिउआ जाहाथे स्वर्गआव मोनथों आं बेखौनो माने दिनै नोंथांमोननि सिगाङाव एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौनो फोरमायबाय बिथांनि गुबै थङा जाहैबाय राङापारा
राङापारा बिनि जोनोम गामि जोनोमा बिना राङापारा नाथाय बे सासे जिहेतु आफादनि केडारमोन आरो आफादाव जोंहा माखासे कामान बायदि जेनेबा बिथाङा उदालगुरि माने डिस्ट्रिक्टनि बा उदालगुरि जितु जोङो डिजिग्नेटेड केम्प दंमोन बे हिसाबै बिथांखौ जों डिमाकुसियाव दैथायहरदोंमोन आरो डिमाकुसियाव बिथाङा कामान्डार हिसाबै गोबाव सम बेहायनो खामानि मावदोंमोन आरो बेहायनो बिथाङा गावनि संसारनि जितु संसार बेहायनो बे जितु डिमाकुसियावनो खुंबाय आरो गावनि बिहावनि गामियावनो हा हु लानानै बे न' बां लुनानै थाबाय आरो दिनै बिथाङा बिदिनो जेनेबा मोनसे दुखु नांथाव माने जाथायजों दिनै जोंखौ गारना थांबाय।